खुलुमबाय दिनै जोङो उदालगुरि जिल्लायाव फैनाय जादों उदालगुरि वुमेन्स विं UPPL नि एग्जिक्यूटिव मीटिंग जादों बे एग्जिक्यूटिव मीटिंगाव जोंनि बाहाय मोनबा ब्लक बाहाय गासिबो प्रेसिडेंट सेक्रेटारि जोङो माने मीटिंग लानाय जादों जों जिरायदों जोङो माने दैदेनगिरि हिसाबै आइजो दैदेनगिरि हिसाबै जोङो समाजनि थाखाय आरो समाजाव बिसेसकरि जोङो आइजोफोरनि थाखाय मा खामानिखौ मावोबा बिसेसकरि जों जौगालु बा डेभेलपमेन्टनि खामानिखौ मावोबा साबसिननिफ्राय हामसिन जों आवगायलांनो हागोन वुमेन एम्पावारमेन्टखौ लाबोनो हागोन बेखौ जोङो दिनै डिसकास खालामदों बिसेसकरि बाहाय जोंहा गोबां सेल्फ हेल्प ग्रुप दङ जायहा खामानि मावनायनि जोबोद गोसोबो दङ स्किलबो दङ रोंगौथिबो दङ खिन्थु सुबिदा मोनाखै बेफोरनि थाखाय जोङो गोबां फार्मार सेलनिफ्रायबो बा पिक मिशननिफ्रायबो बा गोबां जोङो बिथांखि दिनैहाय लानानै बा माखासे एसिस्टेन्स होनानै जोंहा सरकार मानगोनां बिटिआरनि CEM श्रीजुत प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव आइजोफोरखौ लानानै गोबां सावरायनायबो जादों बा आइजोफोरनि जौगानायनि थाखाय डेभेलपमेन्टनि थाखाय वुमेन एम्पावारमेन्टनि थाखाय गोबां जे प्रजेक्ट स्किम्स लादों बेखौ जोङो दिनैहाय सावरायलायदों आरो समाज सिङाव थांनानै जों मारैहाय बेफोर स्किम्सखौ साक्सेसफुल खालामनो हागोन बेखौ जोङो रायलायदों आरो आवगोलावबो जोंना अनसाय बिथांखिनि खोथा ओंखारखांबाय जोङो अनसाय बिथांखिजों जों गोबां स्ट्रीट भेन्डार्सनि थाखाय जोङो सहायखौ होनाय जाबाय मदद होनाय जाबाय बा गियान सोरां बिथांखियाव माने दुखिया गोरिबनि स्टुडेन्टसफोर बेफोरावबो जोङो आइजोफ्रानो माने बाहाय बाहागो लानानै मावनाय जादों आरो नैबे बड'लेण्ड सुपार 50आवबो गोबां मटिभेसन हैनानै आइजो स्टुडेन्टसफ्राबो बाहाय बाहागो लानांगौ होननानै बाहाय कम्पिटिसन खालामनांगौ फरासुना बिथिं एजुकेसनथिं डेभेलप खालामनांगौ होननानै जोंनि UPPL नि दैदेनगिरि बिथांमोनहा समाज सिङाव हाबदों आरो दा सेल्फ हेल्प ग्रुपनि जौगानायनि थाखायबो जों जे स्किम्स लादों बेफोरनिखौ जोङो गुवारै सावरायदों आरो बेनि बादैबो जोङो आइजो दैदेनगिरि जानानै जोंहा मारैहाय समाजाव थांनानै जोङो गथ' गथायफोरनि माने एजुकेसनाव जोङो माबायदि बाहागो लानांगौ जों हेल्थ इश्यूसाव माबायदि बाहागो लानांगौ दै जाहाथे बयबो मोजां मोनलोङो लामा सामा जाहाथे मोजां जानानै जोङो सांग्रांखौ जोङो गामि सिं बा टाउन सहरावबो लाबोनो हायो साफा सुफा जों मारै थानांगौ बेफोरखौबो जोङो दिनै सावरायलायदों आरो पार्टी हिसाबै जोङो माबादि समाजनि मोजांनि थाखाय जोङो खामानि मावनांगौ UPPL नि आइजो दैदेनगिरि जानानै जों बेखौबो सावरायदों दिनै गुवारै थांनाय बिसायख'थियाव जेरैबायदि सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो 75,000 रां दा बेफोर प्रजेक्ट्स बेफोर स्किमखौ जोङो माबादि इमप्लिमेन्ट खालामगोन बेनि प्रसेसखौ जोङो दा माने सेलेक्शन प्रसेसआथ' जोंना जोब्बायानो दा माने एबारहाय बेखौ माबादि जों इमप्लिमेन्टेसन खालामनांगौ बे नैबे फाइनाल प्रसेसआव दङ बेयो थाबैनो जे जोङो प्रमिस खालामदोंमोन बा जे समायखिरा लादोंमोन जोंनि मेनिफेस्ट'आव जे दङ बेखौ जाहाथे जोङो फुलफिल खालामनो हायो साक्सेसफुलि इमप्लिमेन्टेसन खालामनो हायो बिनि सावरायलायनायखौनो दिनै जोङो लानाय जादों बेल' नङा जोङो हेन्डलुम मिशनावबो पिक मिशनावबो जोङो गोबां सेल्फ हेल्प ग्रुपखौ इनभल्भ खालामगोन बा फार्मार्स प्रडिउसार्स कम्पानियावबो जों गोबां आइजोफोरखौ जोङो इनभल्भ खालामगोन जाहाथे जोङो प्रडिउसार्सबो जायो जाहाथे जोङो गावनि आथिङावहाय गसंनो हायो NRLM नि गोबां सेल्फ हेल्प ग्रुप NULM नि गोबां सेल्फ हेल्प ग्रुप बेफोर खालि नैबे माने जेखौ दा होनबाय थानाय जायो बेखौल' नङा बेनि बादैबो जोंना आरो गोबांसिन गुवारसिन बहुद जोंना पलिसिस दङ बेफोरखौ जाहाथे जोङो गासिबो इमप्लिमेन्ट खालामनानै आइजोफोरखौ जोङो जौगाहोनो हायो बेसो जोंनि थांखि बा आइजोफ्रा जाहाथे जे रैखाथि मोननांगौ आरो गथ' गथायफोरखौ जे जोङो आइजो जानानै रैखाथि होनो हायो बेफोरसो जोङो साक्सेसफुलि जाहाथे जोङो मावनो हायो बेसो जोंनि थांखि बेरेखा हान्जाफोरखौ दिनैबो बेफोर खोथाखौ रायखांनानै गुन गायनायखौ नुनो मोननाय जादों डेम'क्रेसियावथ' बेरेखा हान्जा अपोजिशनबो थानांगौ खारन बिथांमोनहा बेरेखा हान्जा हिसाबै अपोजिशननि जे पजिटिभ रल बेखौ लानांगौ बिसोरथ' गावसोरनि माबाया जाहाथे गावसोरनि पजिशनखौ
जेरैखि जायाबाबो गावसोरनि पजिशनखौ रायजो राजानाव खोन्थानो थाखाय गोबां नङि खोथाखौबो बिसोर प्रसार खालामो बांसिन नङि खोथाखौनो प्रसार खालामनाय नुदों बांसिन आरो दिनैहाय बिसोरनि पजिशनाबो बारा मोजां नङा दा बे हिसाबै नङि खोथाखौनो बांसिन प्रसार खालामनायखौ बिथांमोनखौ नुदों बिथांमोनहा गिनाया फैदों जे फैगौ इलेक्शनसिम जोंनि पजिशना थागोन ना थाया बिनिखायनो गोबां जे नङा खोथा बेखौनो अभियोग खालामदों खिन्थु दिनैहाय पाब्लिक एप्रिसिएशना गोबां खामानियावहाय जोंखौ पाब्लिकनिफ्राय बाख्नायनाय फैदों सुपार 50आव जोंहा माने सेलेक्शन प्रसेसा 50%नि बारा जादों आरो जोंहा हिउमेन रिसोर्स डेभेलपमेन्ट खालामनायाव गोबां खामानि मावनाय जादों गुडविल मिशनजों दिनै जोङो जे लामा सामा थाबायनो हायामोन बेहाय दिनै जोङो सल लामाखौ जोङो गारि सालायनानै सारिय'फाले माने बिटिआरनि सारिय'गिदिं जोङो मोजाङै सलासल कमिउनिकेशन खालामनो हादों आरो गोबां बिटिआर क्लजेसआ जे दङ बेखौथ' मावफुंनायनि खामानियाथ' जागासिनो दङ आरो बोसोरनैल'सो जादों आरो बोसोरनैयावनो जों एफाबां खामानि मावनो हादोंबा आरो फैगौ समावथ' जोङो बहुद बांसिन खामानिखौ मावनो हागोन जों समाज सेवा खालामनो ओंखारदों आरो समाजाबो जाहाथे गासिबो डेभेलपमेन्ट बा गभर्नेन्स गुड गभर्नेन्स मोजां गभर्नेन्सखौ जाहाथे अनुभब खालामनो हायो बेसो जोंनि थांखि माखासे रायजो राजाफोरखौ नुनो मोनदों बिथांमोना जौगानाय बा जौगानायनि खामानि मावनाय होनना बुङोब्ला आखायाव रां मोननायखौल' बुजियो बेखौ जोङो बे कनसेप्टखौ जे आवगोलनि बे सरकारा बिपिएफनि दैदेननाय सरकारा जे कनसेप्टखौ समाजाव होलांदों जों बेखौ बुजायनांगोन जे गिबियावनो जोङो हिउमेन रिसोर्सखौ डेभेलप खालामनांगोन जोंनि रोंगौथिखौ जोंखौ केपेबल खालामनांगोन जोङो बेखौ बुजिनांगोन जे नाखौ सोरबाया बायनानै होयोबा आधा केजि बायनानै होयोबा खनसेल' एवनानै जानो हायो खिन्थु नोङो फुख्रि जुदि जावनानै होयोबा आरो जुदि माने जेखौ मारैहाय बाहायनांगौ बेखौ फोरोङोबा नोङो सारा बोसोर नाखौ नोङो जानो हायो आरोबा फाननोबो हायो बे केपासिटिखौ जोंहा डेभेलपमेन्ट खालामनांगोन आरो बे केपासिटि डेभेलपमेन्ट खालामनाय स्किल ट्रेनिं होनाय आपग्रेडेसन खालामनाय बेखौसो जोंनि सरकारा मावगासिनो दङ जाहाथे बेखौ बुजियो जे जोंनि रोंगौथिखौ जाहाथे जोङो पलिश खालामनो हायो फोसाबनानै जोङो समाजाव बयखौबो दिन्थिनो हायो जों गोदो गोदायनिफ्रायनो मावनानै जाग्रा हारि जों मावनानै जागोन जों मोजां एजुकेसन लानानै जोङो सारिय'फाले जोङो समाज हिसाबै बिटिआरनिफ्राय गोसारनो हागोन बेसो जोंनि सरकारनि थांखि